खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौ बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर मा सोर बिजि हा माबा सना बेबि आं बिजि नङामोनलै बिजि नङा माथो वाइटिं हा दहायनिफ्राय सोरजों रायलायबाय थादों नोङो थैखाबायहाय दानाबा आंखौ बिजि मोनबावबायसो थैबायलै दानाबा मा होननानै थगायबावनांगौ दे आङो हेल' मा सिरि थाबाय थादों नोङो सोरजों बिजिमोन नोङो औ सना आं बिजियानो नङामोन आं रावजोंबो रायलायाखैथ' आंनाव मामिसो कल खालामदोंमोन आंनाव मा बिमा कल खालामदों मामि जालायबाय थगायनाया बिदि थगायनाङाब्रा मोनथिखाजोबो दे सोरजों रायलायामोन दे खोन्था दे माबार नङाथ' बेबि नङालै मामिसो कल खालामखादोंमोन आंनाव बा थगायनाया बिदि थगायनालाय गोख्रै स्क्रिनशट खालामना हरलाय दे नायथारनो आङो मामि होनलायहरदों अबाव हे नङा होनखाबायना आङो मामिसो हरदोंमोन आंनाव बुजिया नामा नोङो आं मिथिया गोख्रै स्क्रिनशट खालामनानै हरनोबा थै मामिसो हरदों होनखाबायना बुजियाबा बियो मा थै बेलाय हा साला गोख्रै हरनोबा हरखा माबा दानो आरो नङाबा लागायजागोनसो ना आंजों एलाय आं मामिजोंसो रायलायदों होनदोंमोन ना बेबि नों मानो बुजिया दे थै गोख्रै स्क्रिनशट हरनोबा हर नोंनि मामिजों रायलायदों ना मादों आं जेबो मिथिया आं स्क्रिनशट खालामना हरबासो आं मोनथिगोन दे गोख्रै हर थैखाबायहाय दिनै हमजाखासिगोन आङो मा होननानै थगायबावनांगौ दे आङो थैखाबायहाय गैला स्क्रिनशट हरबाथ' नुजोबखासिगोन बेयो सोरजों रायलायदों सोरजों मादों मा दासिमबो हरालै डिलिटसो खालामजोबगोन ना माखोब्रा बेलाय स्क्रिनशट खालामना हरदों माबार माबा सना हरगासिनो र' गासिबो हरजोबखा मा जाबावगोनबा आङो थैबायलै दिनै सेसखासै सयथिबो हमजामारखासिगोन आङो आयै गैखालाहाय सयथिबो मा खालामबावनांगौ दे आङो मा होननानै थगायबावनांगौ दे बेनि नाम्बारखौनो मामि होननानै सेभ खालामनांसिगोन आङो ओमफ्राय बेखौनो स्क्रिनशट खालामना हरनोसै आं साला थाब हरदों मा दाबो हरा दासिमबो हा माबा सना हरबाय नायदो दे वाट्सएपआव बा सेबाथ' मामिया दे थिगैनो दं नाथाय नाम्बारासो मामिनि नङा बेखौसो नायनांगोन जाहैबाय आयौ फाग्लाया थैबायहाय नाम्बारखौ बहा नायनो नागिरखो बेलाय ट्रुकलाराव सार्च खालामना नायगोन आं र' मामि नाम्बाराथ' मामि नङा बायदि मोनदों आङो नाम्बारखौ सार्च खालामना नायगोन आं र' सोरनि नाम ओंखार नायनि आं र' आयै मा जाबावगोनबा सेसखासैलै गैखाला दिनै नाम्बारखौथ' बियो नायखासिगोन मोनमारखासिगोन आरो हमजामारखासिगोन आं दिनै गैखाला माथो नाम्बारालाय हंलासो सिखारखोलै नामावलाय ट्रुकलाराव अब्ला बियो सोरजोंबासो रायलायदोंमोन बिमानि नाम सेभ खालामलायबावो मामि अह दासो बुजिदों र' हेल' सोर हौवाजों रायलायलै नोङो दहाय मा नाम्बाराथ' सेभ खालामनाया बिमानि ओमफ्राय नाम्बाराथ' ट्रुकलाराव हंला बरग'यारिनिसो सोरलै बियो हंला बरग'यारिया माबालै सना माबा बेबि आंनि लोगोसोमोन बियो आंनि बेस्ट फ्रेन्ड स्कुलनि मा बेस्ट फ्रेन्ड स्कुलनि सारि थगायनो जायगा मोनाखै नों बेयाव हे आं थगायाखैथ' बेबि थगायाखै फेसबुकनि सेंग्राफोरनो बिहरनाय नाम्बार नङा दे बियो थै नङालै बेबि बिदि नङा मा नङा बेलाय अब्लालाय मानो मामि होननानै सेभ खालामना लाया नोंलाय हा दे गोख्रै खोन्थायाबा सोर हंला बियो मा होनबावनांगौ जाखो मा होननानै खोन्थाबावनांगौ दे थैबायलां मा होनो मोनला सयथिबो मा होननानै थगायबावनांगौथाय मा सिब थाखो माबा सना बेबि बिहरदोंमोन आङो नाम्बारखौ बिहरनायालाय फेसबुकाव मा आं थानायाव सेंग्राफोरनाव फेसबुकाव माने नाम्बार बिहरमोननांगौलै नोङो हो माबा बेबि आं बिहराखै ओमफ्राय बे बिहरबाय नालाय ओमफ्राय आं हरबाय आरो मा ओमफ्राय बिहरबालाय नाम्बारखौ हरनांगौ जाहैबाय माबा सना बेबि आं फेसबुकाव रावनोबो हरलालै नाम्बारखौ एबारनिफ्राय हरथारलां सयथिबो बेबि साला फेसबुकाव नाम्बार राननानै होग्रा सेंग्राफोरनो सेसखासैलै सयथिबो रायजादोलाय बालनि ना आंखौ फसायला नामाफ्रा नोंलाय ना गोदान लानो लुगैबाय है सना नों मानो बिदि बुङो दे आंखौ आं गोदान लानो लुगैयाखैना रावखौबो नोंखौनो लागोन आङो गोदान लानो लुगैदों होनखालै बायो आं बिदिखौबाथाय लानो लुगैयाखै होनदों बेबि नों मानो बिदि बुंबाय थादों नोंखौनो लागोन होनखाबायना आङो बेबि बिसास गैमारालां बाल नायलाय आयु आं नोंखौ मोजां मोनमारो होनदों बेबि ओमफ्राय आं मा फोरमान होबावनांगौ दे नोंनो दे अब्लालाय आंखौ लिप किस खालामनो होगोन ना होनोंलाय मा आयु सना लिप किस खालामनो थैबायहाय आङो मा थैबायहाय बेलाय मा फोरमान होनो गिबाय नामा बेबि सना गियाखैलै आङो गियाखै आयै थैखाबायलै सयथिबो सेसखासै आं मानो मा फोरमान होनो हाबावनांगौब्रा होनलाबायखो जारलालै दाना सेस जाबायना हेल' मा सिरि थाबाय थादों नोङो हो माबा सना माबा बेबि मामि फैदोंमोन रुमाव बेखायनो सिरि थाथ'दोंमोन आङो सना मा थगायलायबाय नामा हो थगायाखैलै आङो बाल मामि फैदों होनखाबायना बेखायनो सिरि थादोंमोन आङो देलाय बाल माथो होदो ओरैनोबाबो थगायसिरिखासो ना हिन्जावानो थोद आंखौ बिदि बुंनो नाङा बाल दे दा मोनायाव थांगोन आङो लिप किस खालामनो नोंखौ जुदि होनो हायाना गखाया नों बेथि आयौ दा मोनायावनो फैमारगोन आरो नोङो औ दा मोनायावनो थांगोन आङो आयौ दा मोनायावनो फैथारसै आरो नोङो ओमफ्राय मामिबो दङलै जोंनाव दा मोनायाव
फैस नामा मालाबा फैदो दे मालाबा बेबी थै आं जेबो मिथिया मा मालाबा थालाबा बेलाय मा मालाबा थालाबा आं मिथिया आं दिनै थांगोन दिनैनो फोरमान होनो नागिरखादों नोङो बेबी सना दिनै खालामला नामाथाय आं बादोंलै जिनो आं बानाय मोनथारदों थै बाल नों दिनै गखायाब्रा नायल' नोङो नों दिनै किस खालामजायाबा नों गखाया नोङो जुदि नों दा मोनायाव खालामजायाना बे हंलाखौ मोजां मोनखायोब्रा नोङो बे हंलाखौ आंखौ नोङो थगायनो नागिरदोंना आंखौ मोजां मोनफ्लानानै गारनो नागिरदोंना बाल बिदि नङालै बेबी नों मानो बुजिथारा दे आं मिथिया नों दस्रा सेंग्राजों लायमारिबाय थायोना फेसबुकाव नाम्बार बिहरबानो हरलायो लायलायोना नों सोरखौबा फसायखाबायब्रा आंनिबा सोरखौबा फसायखाबाय नों आंखौ मोजां मोनलाथ' नों ओरैनोसो एक्टिं खालामफ्लायो आंखौ अनफ्लायो नोङो मानो बिदि बुंबाय थायो नों आंखौ मोख्रा हासुदै गदों सालिया दाबफ्लादोंसो बियो गाबाखै बियो गोसो सिङाव दुखुआनो जायाखै ओरैनो गुंग्राय सुरुब खोनाय बायदि होमफ्लालायाखै बियो सालिया ओरैनो खुगायावल' गोदै मानसियानो अनफ्लानोल' जि रोंथारगौ थै आं गाबगुइदोंथ' आं गाबफ्लायाखै होनदों नै लखरा नोंनि गाबनाय बियो नोंनि गाबनाय बा एक्टिं खालामनायावबा मासि गोरों बियो बाल आंनि दुखुखौ मिन्थिया नोङो आंखौ गाबफ्लादोंसो होनलायबावो नोङो फाफि आच्छा दे बुंलाय मानि थाखाय गाबदों दे बुंलाय दे बाल गावनो आंखौ सोगाबाय थायो माबा माबि बुंना आच्छा दे ओमफ्राय आं नोंखौ रायदों नामा नोंखौ रायदों नामा आङो नों थगायनायखौसो ओरैनो एसे बुंदों आङो बेखौनो नों गाबबाय नोङो आरो नों फोरमान होनो नागिरनायखाय नोंनावसो बिदों आङो नोंसो फोरमान होनो नागिरदों होनदों दा आरो मा मिथिगौ आंथ' दिनै नांगौ आंनो फोरमानखौ आं जेबो मिथिया नङाबा नों बे हंलाखौ मोजां मोनखायो नों हंलाखौ लानो लुबैखादोंना ओंखायनो बिजों रायलायबाय थादोंना नोङो बिजि मोनबाय थादों आङो बिदि नङालै सना आं लानो लुगैयाखै होनबायना आं लोगो हिसाबैसो रायलायदोंमोन होद बाल आं जेबो मिथिया दे आं जेबो मिथिया जुदि दा मोनायाव आंजों लिप किस खालामजानो हायाब्ला नों बेखौनो मोजां मोनो होननानै सानना लागोन आरो नों खालामजानो हायाब्ला नों जायजों सोमोन्दोआ ब्रेकआप जासिगोन दिनैनिफ्राय मिथिबायना दिनै खालामा होनदों बाल गाबोन समफोर मालाबा खालामगोन होनदों दिनै बादों आङो जिनो थोद बाल नोंनि बे बानाय बायखौ आं जेबो मिथिया नोंसो बुंखादोंमोन फोरमान होनो होननानै मालाबा खालामगोन होनदों बाल मालाबा फोरमान होगोन आङो साननै सानथामनि उनाव बुजिया नामा नोङो थोद आं मिथिया जोंखौजोब्बायसो आङो साला नों हंलाखौ मोजां मोनमारोना बुजिबाय आं दासो मोजां मोना होनदों बायना बुजिया नामा नोंखौसो मोजां मोनो होनदों बेबी बाल नोंनि बेबी बाबा बुंनाय बाद दे नों गोदै खुगायावल' बिराद गोदै नोङो मिस्थि बायदि गैया नोङो सलफासो मानसियाथ' सलफासो जेबो खामानि मावनो हाया ओरैनो खुगायावल' बुंना लायो फाग्लिया बुं हामारगोना हामारा लिप किस खालामजानो दामियावनो थांगोन आङो दामियावनो लामायावनो ओंखारनो थाखा आं दिनै खालामजाया होनदों बेबी नों मानो बुजिया हाय बाल गन्था नाङालै आंनो नोंखौ बाल होनो हायाबा नाङालै बाल गन्था बरिंथारलै नोङा हिन्जावानो खुगायावल' मिस्थि बायदि सिनि बायदि खुगायावल' लेव फाग्लिया थगायनोबा जि रोंसोगारगौ नायलाय खालि बिदिल' बियो आं दिनै खालामजायाबाबो समफोर खालामजागोन ना समफोर फोरमान होगोन ना आङो मानो बुजिया नोङो हात बाल गन्था नाङालै आंनो नोंखौ दालासै नोङो आंखौ बाल नोङो आंखौ लिप किस खालामनो थाखायसो मोजां मोनदोंमोन नामा आयौ आंखौ बिदिसो बुंलायबावो नोङो फाग्लि बेखायनो दा नोङो आंखौ लिप किस खालामजायैनि थाखायनो आंखौ ब्रेकआप खालामनो नागिरदों नङा होमबा आं मालाबा खालामजागोन होनदोंमोन ना मारै नों मानो मानियाखै नों आंखौ लिप किस खालामजानो थाखायसो आंखौ मोजां मोनखादोंमोन ना बुं मानो बुङा मानो बुंलाय नों आंखौ लिप किस खालामनायनि थाखायसो मोजां मोनखादोंमोन ना ओंखायनो नोङो मालाबा खालामजागोनबाबो बुजियाखै नोङो आंखौ डाइरेक्ट ब्रेकआप होदों थोद फाग्लि लखरा माबाया राखौसि ओरैनो सफाल रोंगौ फाग्लिया गोदै खुगायावल' आयौ थैखागोनसो गावनो माबा फोरमान होनो हागोन आङो होननानै बुंबाय दहाय ओमफ्राय दा बिबाय आङो फोरमान होनो दा मानो होनो हायाखै नोंलाय सालिया मालायनावबा नाम्बार बिनानै बिदि हरलायनो रोंगौ सालि आरो आं बिनायावबा नों होनो हायाखैना नोङो होआ बा सालि नों हंलाखौ मोजां मोनमारोमोन ना दा बेखायनो आं बिबा होनो हायाना नों दासो बुजिजोब्बाय आं सालि नाम्बार हरलायग्रा बिए थाखोना खयजन हौवा नामागौब्रा नोंलाय ओइ सासे हौवाया थोआ नामाब्रा नोंनो मा सानथाम लायमारिबाय थायो नोंलाय आं रायलायबाबो लायाना बेखौ आं ओरैनोसो रायलायदों मा नों रायलाया नामा नों रायलाया सिख्लाफोरखौ सेक्सि मासि बिदि बुङा नोङो आं नोंखौ जेबो होनबावासो मिथिबाय आं रायलायबाबा नोंहा एसेयाव दाय जायो दोन बाल गन्था नोंनो फोरमान होनो हाबालाना दे खनसेल' बुंलाय दे नों मानो जेबो बुजिया आङो मालाबा होगोन होनखाबायना दिनै होबाल' फोरमाना जायो नामा मालाबा होबा फोरमाना जाया नामा था नोङो फाफि नों आंखौ थगायगोनसो बिदिनो दानो थगायखाबाय नोङो बिजिना जेब्लायबो आरो आंखौ थगायनानै नोङो बेरायखुमायो फन सुइसटप लानानै नोङो बेरायहैयोना नोंखौ बुजिखाबाय आङो दोन नांला आंनो नोंखौ बाल बिदि फोरमान होबाल' मोजां मोननाय जायो नामा अब्लानो आंखौ लिप किस खालामनो थाखायसो आंखौ मोजां मोनफ्लादोंमोन मालाबा होगोनबाबो बुजिया बाल दिनै होबाल' जायो आरो
थोद बालगन्था थगायसुलि फाफसि हिनजाव ओरैनो खोथाल' बुंनो नांगौ नोङो मिस्टि बायदि गोदै गोदैनो माथो फावसिखो दसेनोलाय दहायनो बुंदोंमोन माथो नोंलाय मा फोरमान लानांगौ होननानै दा मानो फावसि मोनखो हो जोंसो जोब्बायसो आङो बालगन्था आंनाव कल दाखालामसै नोङो दिनैनिफ्राय आंजों रिलेसन गैला नोङो दोनदो फाफसि आंखौ बिनि थाखायसो मोजां मोनदोंमोन बियो अब्ला आं दासो बुजिजोब्बाय साला गाव हाबा मेसेन्जाराव सिख्लाफोरजों चेट खालामो नाम्बार बिहरलायो आं हाबा एसेबो चेट खालामोना नाम्बार हरबाबो दाय जायो आंखौ लिप किस खालामनो थाखायसो मोजां मोनखादोंमोन बियो जालाय बालगन्था जौ लोङाबा थानो हालालां फाफसि हिनजावा आंखौ गोसोथाबा मानोथो लादोंमोन बिलाय लावगि माने एसे गाबलाबायखो नोंलाय हो जाम्बिनो ओइ लावगि बुंना दे खोन्थाना प्लिज जाम्बिलाय मानो गाबदों नोङो दे खोन्थाना लोगोनोनो खोन्थाया नोङो आंखौ खिफि हमलाया ब्रेकआप होबाय दा बेनिनो बिराद दुखु आङो आयौ फाग्लि नंगौ नामा मानो ब्रेकआप होखोसै ओमफ्राय हौवाया नोंना एथ' मोजां मोनो नोंखौ ओमफ्राय मानो ब्रेकआप होखो दिनैलाय बाल लामब्रे मा होननानै खोन्थानो आं नोंनो आंखौ बयफ्रेन्डआ लिप किस खालामनो मोनैनि ब्रेकआप खालामबाय दिनै मोनायावनो खालामगौमोननो आं बुंदोंमोन मालाबा खालामगोन होननानै आयौ फाग्लि थैबायहाय एथ' बिदि बियो नोंना बयफ्रेन्डआ थैखाबायहाय औलै जाम्बिलाय फाग्लाथार मानसियानो मालाबा खालामगोन बाबो बुजिया अख्रायानो जुद गैया फाफसि आंखौ ब्रेकआप खालामबाय लिप किस खालामनो मोनैनि आंखौ किस खालामनो थाखायसो मोजां मोनखादोंमोन खोमा बियो थैबायहाय सयथिबो सोरबाखि लिप किस खालामलायबाल' मोजां मोननाय जायो नामा बे मोनसे मोजां मोननाय नामा औ बेथ' नेनोबो हायोमोन ना माबालै लामब्रे आं सासे लोगोजों रायलायदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो बिजि मोननानै आंखौ बिदि बुंदों आरो ओमफ्राय आंबो मा फोरमान होनो हागोन होनलाबायबाय नालाय ओमफ्राय दा बियो बिदिनो फोरमान बिबाय आरो लिप किस खालामनायनि ओमफ्राय आं बेयावनो होनो मालाबा होगोन होननायावनो ब्रेकआप जाबाय आरो सेसखासैलै सयथिबो बिदिखिसो मोजां मोनलायो आरो सोरबा नोंसिना मोजां मोनलायनाया औलै लामब्रे माथो बुंनो आङो दा बेनिनो दुखु आङो जिनो दागाबसै दे दागाबसै गाबनाङा जाम्बिलाय बिनिफ्राय साबसिन हौवाखौनो मोनगोन नोङो दे खिफि हंलाखौनो जि मोजां मोनखायोमोन आङो थार गोसोजों आं दा मा खालामबावनांगौ दे खिफि हंलाया आंखौ ब्रेकआप होबाय आं मा सोरनि अननाय लानानै थाबावगोन दे